माला बांलाय ले नारसिं खाय हेलो मानगोना रायजो राजा लोगो नोंथांमोन दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा दैदेन आरो दैदेननि असे बिसिजों लोगोसे गुबुन सासे हिनजाव बा आइजो बा सिख्ला बेजों ओरैबायदि गरम बुलायदों रायजोफोर स नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो नुलांनो मोनगोन। दिनै बिथांमोना दैदेननि असे बिसिया दिनै गुबुन सिख्ला बा गुबुन आइजोखौ दिनै मानो आखाइ होखो आरो जाथाया बोरै बोरै जाखो बिनि बिसय गासैखौबो ए टु जेड नोंथांमोनो फिनिशिं लागै आं नोंथांमोननो भिडिअखौ दिन्थिलांगोन रायजोफोर। दा अब्ला नोंथांमोना नायलांबानो जाबाय। आंनि टपिकखौ आं गोलाव खालामाजासे बिथांमोननि बुलायनाय बिथांमोननि जानाय जाथायनि बागै आं गासैखौबो नोंथांमोननो स्क्रिनाव होबाय स नोंथांमोना नायलांदो। गुड इभिनिं लोगोफोर मोनसे खोथा आरोना लोगोफोर प्रग्रामा आङो दिनै वाट्सएपआव मा हरदों लोगोफोर मा होनो गावनि हिन्जावआ खारबाय जाहैदों मा आंखौ फिसाय गैयैखाय माने आंखौ भाइराल जानायखाय आंखौ मिनिदों आरोना प्रग्रामा माने आंखौ बरायनानै लानो सानदों आरोना लोगोफोर। नायदो बिनि भिडिअखौ माबायदि हरदों बे आंनि वाट्सएपआव लोगोफोर। आंनि मबाइलखौ नायनानै मैया आंनि इउटुब गासिबो फेसबुक गासिबो आंनि इउटुबखौ लगइन खालामनानै इयो गावनियाव लानानै थांजोबबाय इयो लोगोफोर। आंथ' बेखौ दा मानिया। आं बेखौ दैदेनखौ आङो काजलगाव थानायाव आं इपिआर हैनो ओंखारगासिनो दङ। आंनि फैसाया 5000 गैया लानानै थांदों आरो आंनि क्रिम आंनि फेस वास बियो गारियाव सोनानै लाजोबदोंमोन। ओमफ्राय गाहायावहाय थांदो होननानै बिदाय लानो थांनायावहाय गारिखौ खेंनानै नायोबा आंनि फेस वास आंनि क्रिमा गोग्लैजोबदों होनना दैदेनखौ लोगोफोर अबाव मोनो नोंथांमोना हमनानै दोन बेखौ दोखो दोखो मानजिनांगौ। बे मालायनि थाखा थगायनानै जायो। आरो मैयाबो कुसुगाव सासे हिनजावनिफ्राय बियो सर्ट मुभि खालामगोन होननानै 7000 थगायनानै जादों आरो आंनि लोगो थिंखोलनिफ्रायबो बियो सर्ट मुभिखौ क्लियार खालामना होआसै फैसा जानानै ओरैनो द्रप दोनबाय आरोना बे गवा बियो बिनि बिगुरखौ बिसिजोबनांगौ दैदेननि बिगुरखौ साला सिखावनिखौ साला केमेरा सिखाव साला हिनजाव रेप केस सिखाव बे साला मानसि मोजांसो नंदोंमोन। आं बेखौ मानसि मोजां नंनानै आं बेजों मोनसेबो एलबाम लालायलायबाय। मानो होनबा बे आंनिफ्राय देख'नानैबो मोनजायासै आरो आंखौ उन्दुनो बिबाय थादोंमोन बियो। आं बेखौ मानिया। बेखौ आङो केस होखागोन आङो पुलिसजोंबो आं रायलायहरखाबाय। आंनाव बोरो आंनि थाबिसा नों आंखौ केस होनो होनलाय मानो थानायाव थगाया जोंनि बङाइगाव बिदि हागोन होनदों। आंनाव फैसा दं होननानै आंखौ लुथिनो खायदा खालामदोंमोन नामा? मबाइल मोना नोङो बहाय फैसाया नोंना 50000 दंलाय दिन्थिलाय 50000 दिन्थि 50000 ओमफ्राय 50000 नामा दिन्थि नों नुदों सोर बिलाय खावनाय नुग्राया दे खोन्थादों ओमफ्राय खावनाय नुग्राया सोर बे होमबा मानो फैसा गैयाबा ओमफ्राय नोंनाव बोरै आंखौ होनो हा माला बांलाय ले नारसिं खाय खा हिनजावफ्रासो बुलायनो हायो हिनजावफ्रासो बुलायनो हायो बिदिनि बागै भिडिअ लाबोफ्रांबाय नोंथांमोना गासिबो निमाहा होलायदो। माने दैदेनाबो आंखौ गाज्रि लाइफ होफ्रांबाय आंबो बिनि बागै भिडिअ लाबोफ्रांबाय रागा जोंलायनानै। दा नोंथांमोना गासिबो निमाहा होलायदो जाहाथे बेबो आंनि बागै भिडिअ दा लाबोदोंसै आंबो लाबोला रायजोफोर नोंथांमोना आंखौ बिनि भिडिअ लाबोयोबा माबा मोनसे आंखौ एक्सन लानो हागोन आरोना आं बेखिनियाव बुंना दोनसै। खुलुमबाय लोगोफोर माने आङो निजराखौ दहाय लाइभआव एसे गाज्रि बुंहरनाय जादों। ओमफ्राय
एबार बेबायदि भिडिअ माने निजोरानि बारै भिडिअ माबा मोनसे हगारबावोबा आंखौ रायजोफ्रा साजा होनो हागोन आरोना बेखौ बुंनानै आं दोनथ'नाय जाबाय रायजोफोर। खुलुमबाय लोगोफोर, दानि निजराया ससियेल मिडियायावहाय आंनि फिसायखौहाय फानगासिनो ना ओरैबायदि नङैखौनो होननानै फोसावदों। ओमफ्राय जोङो दा निजराजोंहाय सावरायनो होननानैहाय फैदों आरो ना निजरानि रुमावहाय। ओमफ्राय दा मानो बेफोरबायदि नङैखौहाय मानो बिदि ससियेल मिडियायाव हगारनांगौ, ओंखायनो दा निजराया आंनाव निमाहा बिबाय, आंबो निजरानावहाय निमाहा बिबाय आरो ना। खुलुमबाय। अब्ला मानव गेदेर रायजो राजा लोगो नोंथांमोन बा नोंथांमोना गासैबो खोनाखाबाय नुखाबाय आरो भिडिअफोरखौ नुनानै बुजिखाबाय दैदेननि असे हिनजावजों आरो ओइ निजोरा रामसियारि नामा बेजों बुलायदों नङा होनब्ला। दा जाथाया बोरैमोन स' आं नोंथांमोननो स्क्रिनाव भिडिअखौ होबोखाबाय, स' नोंथांमोना नायनानै बुजिबोखाबाय नङा होनब्ला। बे निजोरा रामसियारि ना मा बियो दिदोमखौ गाज्रि रावै आरो गाज्रि बायदिसिना बाथ्रा बुंनायजों लोगोसे दैदेननि असे बिसिखौबो होनफादोंमोन। दा दैदेननि असे बिसिया गोबां दुखु मोननायजों रागा जोंनायजों बिथांखौ आखाय हैनाय जाबाय रायजोफोर। दा अब्ला नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों बिथांमोननि बेफोरबायदि आखलखौ नोंथांमोना थारैनो बेसेबां मोजां मोनो नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। आरो जोंनि बर' समाजनि थाखाय बेसेबां गनायजाथाव बेसेबां बाख्नायजाथाव बेखौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। लोगोसे रायजोफोर बिथांमोना जे फेसबुकाव बेफोरबायदि खामानि मावबाय थादों थारैनो बिथांमोना जोंनि बर' हारिखौ गाज्रि गोहोम खोख्लैदों नामा नैखौबो सानलायनाया मोजां रायजोफोर। अब्ला रायजोफोर आङो बारा गोलाव एक्सप्लेन खालामाजासे दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब।